खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय गसाइगाव बीएड फरायसालिमायाव 5थि खन्थाइ सान फालिदों गुबुन गुबुन जायगायाव खुंफुंनाय बादिनो गसाइगाव बीएड फरायसालियावबो रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि 5थि रुंसारि सानजों लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ खुंफुंदों रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि 5थि रुंसारि सानजों लोब्बा लाखिनानै गसाइगाव बीएड फरायसालिमानि बर' थुनलाइयारि गौथुम हायनामुलिनि बानजायनायाव 5थि खन्थाइ सान फालिदों दिनैनि बे 5थि खन्थाइ सान फालिनायजोंनो लोब्बा लाखिनानै दानखोमसि हरनि हाथरखिफोर आरो गुदि नुथाय आरिमु मुंनि बिजाबफोरखौबो बेखेवनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों मख'नो गोनांदि बे मेहेरगोनां हाबाफारियावनो आलासि महरै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि लोगो बिबुंगिरि डॉ रूपाश्री हाज'वारी आरो गसाइगाव बीएड फरायसालिमानि गोरायुं डॉ अजित बर'जों लोगोसे गोबां थुनलाइ सिबियारि बिथांमोनहा बाहागो लादों बे हाबाफारिनि सोमोन्दै बाहागो लागिरि आलासि बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंदों आबुङै खोनासंनानै लानि फै गसाइगाव बीएड कलेजाव जोंनि हायनामुलिया 5थि खन्थाइ सान फालिदों बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि एसिस्टेन्ट प्रफेसर डॉ रूपाश्री हाज'वारी बे बुब्लियाव जोङो गांथाम बिजाब बेखेवदों हायनामुलिनि गांसे खन्थाइ बिजाब बेखौ हायनामुलि मोन्थोर सिबियार फेहेर खुगा लाइसि सेथि बिसान 2024 बेखेवदों गाहाय आलासि बिथाङानो आरो लोगोसे जोंनि गसाइगाव बीएड कलेजनि सासे लेक्चारार डॉ अलंबार स्वर्गियारी बिथां लिरनाय गुदि नुथाय आरिमु बेखौबो बेखेवनानै होदों आरो बेखौ बेखेवदों बर' थुनलाइ आफादनि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट नीलिमा बसुमतारी आब'आ आरो लोगोसे गांसे बिजाब बेखेवबावनो मोनदों आंनि आखाइजों बेनो जाहैबाय दानखोमसि हरनि हाथरखिफोर आरो बे बिजाबखौ लिरदों बिश्वनाथ नार्जारी बिथाङा दा बुंनांगोन बिश्वनाथ नार्जारी बिथाङा गाव लोमजानानै दङ गावनि देहाया जोबोरै नोरजियाब्लाबो बिथाङा थुनलाइ बिथिङाव थुनलाइ सिबिनायखौ हारि सिबिनायखौ बिथाङा नागाराखै आरो बिथाङा नैबे बिजाबखौदि फोसावदों लिरदों बे बिजाबाव माखासे उन्दै आरो गेदेरफोरनि जिउ खौरां बे बिजाबाव दङ दा बियो जोबोरै मोजां खामानि जादों होननानै आङो फोथायो दा जोङो दिनै बे खन्थाइ सान खुंनायनि मेसेज बेनो जाहैबाय जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा थुनलाइ सिबिनांगौ थुनलाइयाव आखाइ होनांगौ थुनलाइनि गेजेरजों जों गावखौ गोथां खालामनानै जों लाखिनो हायो जों बयबो मिथिगौ मानसिया थैसुला नाथाय थुनलाइया जोंखौ गोथां खालामो जेरै महात्मा गान्धी बिथाङा थैलांदोंब्लाबो जोंनि गेजेराव बिथाङा थांनानै दङ एपिजे आब्दुल कालाम बिथाङा रुंसारि जालांबाय बिथांनि देहा थै मोदोम गासिबो हाजों गोरोबलांबाय नाथाय बिथांनि सान्थौआ थुनलाइनि गेजेरजों दिनै जोंनि गेजेराव गोथां जानानै दङ बेबायदिनो जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा थुनलाइयाव आखाइ होयोबा गावनि उरां फारां जानाय गोसोखौबो हमथानानै लाखिनो हागोन फरायसाफ्रा दिरेल जानाय नङा गावनि गाहाय थांखियावनो थागोन जाय फरायसाया जेबो मावालासिनो थायो बा गोसोखौ लांदां खालामो उरां फारां साननाय फैयो उरां फारां साननाय फैयोब्लानो गाज्रि बाथ्राखौबो साननो हागौ गाज्रि खामानिखौबो साननो हागौ बेनिखायनो फरायसाफोरखौ आङो बुंगोन जाहाथे फरायसाफ्रा ओरैनो थानाय समाव खन्थाइ लिरो सल' लिरो बा खन्थाइ फरायो बा सल' फरायो बेबायदि खामानिखौ मावोब्ला समाज सिबिनायबो जागोन गावखौबो दानाय जागोन थुनलाइबो सिबिनाय जागोन दा जों दिनै हायनामुलिया 2019 मायथाइयाव जोनोम होनानै दिनैसिम जोङो थुनलाइ सिबिबोगासिनो दङ गसाइगाव बीएड कलेजनि साफ्रोमबो बर' फोरोंगिरि बर' फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा बेयाव बाहागो लायो आरो दाननि जोबथा अक्ट'आव जोबथा सप्तायाव जोङो खन्थाइ आवरायनाय मोनसे हाबाफारि लायो दिनैसिम जोङो 22थि खन्थाइ आवरायखांबाय बिब्दिनो जोङो बे हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन आरो जोंनि हरनो गोनां मेसेजआ बेनो जे थुनलाइखौ जों बयबो सिबिनांगौ दिनै बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट नीलिमा बसुमतारी बिथाङाबो नुजाथिफैदों आरो बड' राइटार एकाडेमि गसाइगाव बेनि आफादगिरि भबानि बाग्लारी बे आब'आबो नुजाथिफैदों आरो गसाइगाव ओनसोलनि बैसोगोरा थुनलाइगिरि आब'मोन आदामोन बिथांमोनहा नुजाथिफैदों आरो जोंनि बारग' फरायसाफोर नुजाथिफैदों हाबाफारिया जोबोरै मेहेर गोनां जादों
बे हायनामुलि बर' थुनलाइयारि गौथुमजों खुंजानाय खन्थाइगिरि सानाव आं बेखौनो गासै फरायसाफोरनिसिम गोसो थुलुंगायै बुंनो सानो दिनैनि बे खन्थाइ सानखौहाय जिहेतु गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव जोंनि बर' थुनलाइयारि मिरुनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्टसिम बा गासैबो हालामसिम बा गासैबो बर' थुनलाइयारि गौथुमफोरा खुंदों बे थुनलाइनि गेजेरजों जोङो खुंनायनि गेजेरजों जोंनि फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लानानै आरो माने थुनलाइ सिबिनो खाबु मोनगोन आरो थुनलाइखौ सिबिलांबाय थानांगौ गावनि राव थुनलाइखौ बर' हारिमुआव मुलुग दरबाराव दिन्थिहैनो नाजालांबाय थानांगौ आं बेखौनो मिजिंथियो जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरा आंगोफोरा फरायसुला फरायसुलिफोरा माने नैबे खन्थाइगिरि सानजोंहाय लोब्बा लाखिनानै गाव गावनि थुनलाइ सोरजिखौ सोरजिनानै बिहोमा होगोन बर' राव थुनलाइयाव आरो जोंनि बे हायनामुलि बर' थुनलाइ आफादाबो अरायसम थांनानै थाथों बिथांमोनानो बे प्लेटफर्मखौहाय बैसाङाव लानानै फैनानै खन्थाइगिरि सानखौ खुंफुंदों दिनैनि बे गोथार सानाव बिथां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि थैनाय रुंसारि सानखौ थैनाय सान हिसाबै खुंनानै दिनै जाफुंहोबाय आरो बे हायनामुलिखौ गायसननाय जादोंमोननो 2019 मायथाइनि 6 मेयाव दिनैसिम फैयै फैयै बे हायनामुलिया 22थि जाबाय बिथांमोनहा नैबे हायनामुलिनि गेजेरजोंनो दिनैनि बे खन्थाइगिरि सानखौ बिथां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय सान हिसाबै फालिदों बेहाय गोबां फरायसाफोर फरायसुलिफोर नुजाफैदों आरो गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय माखासे समाज सिबियारिफोरा नुजाफैदों थुनलाइ सिबियारिफोरा नुजाफैदों गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोर सारमोन मेडाममोन नुजाफैदों बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आरो दिनैसिम बिथांमोनजों जयै नैबे खन्थाइगिरि सानखौ फालिनो मोननानै आं जोबोद खाफाल गोनां साननानै लादों जोबोद खुसि मोनदों गोजोननाय मोनदों आं बयनिसिमबो साबायखर बावबाय आं बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड निउस लाइभनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ जासिग्रोबाय बेखौनो बुंनो लुगैदोंदि आं बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बोसोनगिरि जानानै दिनैनि दिना जोंनि थाखाय जोबोर रंजानायनि सानबो बुंनांगोन आरो बेराफारसे दुखुनि सानबो बुंनांगोन होमब्लाबो जोङो दिनैनि बे दिनावनो सासे बर'नि थुनलाइनि अलंबार टेगर बान्था मोनगिरि बिथां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ दिनैनि बे 5 डिसेम्बर आरो 2019 मायथाइनि दिनैनि 5 डिसेम्बर सानावनो बिथाङा रुंसारि जादों आरो बिथांनि बे थैनाय सानखौनो जोङो दुलाराय बर' रायजोआवनो होननांगोन दिनैनि बे दिनाव जोङो खन्थाइ सान हिसाबै फालिदों आरो बे फालिनायावहाय गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमा गुबुन थुनलाइयारि गौथुमफोर बर' थुनलाइ आफादनि जिल्ला आरो गुबुन गुदि बा प्राइमारि बर' थुनलाइ आफादफोराव बेफोरबायदि खन्थाइ सान हाबाफारिखौ लादों दिनै नैबे गसाइगाव बिएड फरायसालिमायावबो हायनामुलि थुनलाइयारि गौथुमा बे खन्थाइ सानखौ फालिदों बिथांनि फुंनि टाइमावनो बिथांनि मुसुखायाव बिबार बावदों आरो बिबार बावनायनि उनाव बिदिनो हायनामुलि थुनलाइयारि गौथुमा मोनसे खुगा लाइसि हायनामुलिखौ बेखेवदों आरो बेजों लोगोसे बिश्वनाथ नार्जारि बिथां लिरगिरियाबो मोनसे दान खोमसिनि हाथरखि मोनसे सुंद' जिउ खौरां बिजाब बेखौबो बेखेवफादों दा जोङो दिनैनि सानखौ गासै बर' रायजोआवनो खन्थाइ सान हिसाबै फालिदों आरो बेयाव गोबां खन्थाइ आवरायनाय बायदिसिना हाबाफारि लादों बे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो लुबैयो जे जाहाथे जोंनि बे गोबां फालिनाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गेजेराव गोबां लिरगिरिफोर जोनोम जागोन गोदान गोजाम लिरगिरिफोरनि गेजेराव खन्थाइ आवरायलायनायनि गेजेरजों माखासे मोजां थासारि सोरजिगोन आरो गोबां लिरनायनि हुदाफोरा बिदिनो बांलांबाय थागोन फरायगिरिफोरनि गोबां
जोनोम जागोन बेखौनो आं आसा फारिदों आरो दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंनो लुबैयो दि बयबो खौसेयैनो दिनैनि बे हाबाफारिखौ फालिनायजों लोगोसे जोंनि गेजेराव खौसेथि फैगोनखौ आं मिजिंथिदों आरो दिनैनि बे हाबाफारिया गाजा गोमजायै मोनफ्रोमबो जायगायावनो फालिजादों होननानै आं आसा खालामदों आरो लोगोसे जोंनि नैबे गसाइगाव बिएड फरायसालिमायाव खुंनाय हायनामुलि थुनलाइयारि गौथुमनि जे खन्थाइ सान फालिनाय बेबो गाजा गोमजायैनो फालिनानै मोजाङै मोजां जाफुंलांगोन होननानै आं मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों। खुलुमबाय गिबियाव बयखौबो। हायनामुलिया मोनसे बर' थुनलाइयारि गौथुम। बियो 2019 मायथाइ 6 मेआव जोनोम जादोंमोन। आफादगिरिया गेवलां नार्जारी आरो नेहाथारिया जुलिया नार्जारी आरो डक्टर अजित बर'आ बोसोनगिरि। दिनै खन्थाइ सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै समायना गोदान मोखां नुजाथिबाय। गोबाव समबो सोरबानि बारबाय बे हायनामुलिया, नाथाय लाइसि दिहुननो हायाखैमोन। दिनै ओरैबायदि गोसो खुसि जाथाव, जोंहा रंजाथाव, दिनै गिबि खेबनि थाखाय बे हायनामुलि खुगा लाइसि बेखेवनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना गोबां बोसोर बेखौ आफादखौ दादोंबाबो बे लाइसिखौ दिहुननो हायाखैमोन। अदेबानि सेथि बिसान महरै हायनामुलि खुगा लाइसिया हायनामुलि थुनलाइ गौथुम गोबां बोसोर बारबोबाय। जानो हागौ हायनामुलि खुगा लाइसिया देग्लायनिफ्राय बोसोरै नुजाथिबाय थासिगोनखौ जों दिनै मिजिंथिनो हायो। आरो बे लाइसिखौ डक्टर रुफास्रि हाज'वारिया गावनि गोथार आखाइजों बेखेवफैयो, बेबो जोंनि गोजोनथाव बाथ्रा। लिरगिरि बिस्वनाथ नार्जारी आजिरा मोननाय फोरोंगिरि, बिथांनि सुजुनाय दान खोमसि हरनि हाथरखि जिउ जारिमिन बिजाबखौ बेखेवबाय डक्टर अजित बर'आ। हायनामुलिनि बोसोनगिरि बिथाङा। गुदि आरिमु लिरगिरि डक्टर अलंबार स्वर्गियारि बिबुंगोरा गसाइगाव बिएड कलेजनि बेखेवदोंमोन मानगोनां निलिमा बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि निलिमा बसुमतारिया। आरो बे हायनामुलिया जोंहा ओरैबायदि सोमोन्दो दं, जोंहा दल मोनसे, जों बैसोगोरा जानाय आरो बे हायनामुलिनि सोदोब मोनसेखौ आं बुंनो सानो, मोनसे बियो सम्बुक बादि जोंनि गोसोखौ बोयो आरो बोगथाबनो हायो। बे हायनामुलि फोरबोबाथाय जों थानो हाया। ओरैबायदि जोङो दसेनि थाखाय गावनि बैसोखौबो जों बावथ'लायबावो। जोंदि बैसो जाबाय अब्लाबो जों बे बैसोखौनो बावथ'नानै जों ओरैबायदि रंजा खुसि बे आफादाव जों नुजाफैयो, खन्थाइ आवरायफैयो, सुंद' सल' आवरायफैयो, जों बिराद गोजोननाय मोनो। आं इसोरनाव बेखौनो आर'ज गाबो, बे हायनामुलि खुगा लाइसिया बोसोरै बोसोरै ओंखारबाय थाथों। जोंनि सुंद' सल' फरायफैनाय, जोंनि खन्थाइ आवरायफैनाया जाहाथे नेरसोन थाबाय थाथों आरो बे हायनामुलिया थांनानै थाबाय थाथों जेब्लायबो। बे मोनसे बर' थुनलाइ गौथुम, बिराद माने थुनलाइ बाख्रियाव बियो गोजों हिरा बादि जोंनानै थाबाय थादों। आं बेखौनो बुंनानै फोजोबबाय।